Langsung. Main apa kuri? Daerah ini pun दान्दिसे बेरायनो फैदों लोगोफोर ओरैहाय गाहाय सासेया नै नाव भिडिअ बानायनानै मालाय रिल्स बानायनाय सोरबा हायो ओरैहाय सिनाय हादनो हायाखै नोंथांमोना नै बेखौ फेसबुकआव बिराद डेन्जार मानसिया फलोवार्स लानायानो लानाय आरो हायोबा फल' खालामना हो बिथांनि फेसबुक पेजखौ मामोन मा मुंमोन सोदांसा दैमारि नै हनै नै बिथाङानो नुनायाबो बिराद मोजां हेन्डसाम सेंग्रा मानसि एकारे गोजा गुफुर एकार गंगाराबो हाबावा फल' खालाम लोगोफोर दे फ्रेन्ड्स फल' खालामना हो सोदांसा दैमारि अके